हेलौ रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे ब्लग चेनेलावहाय फिन खेबसेबाव गासैखौबो गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन लोगोफोरखौहाय गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा आङो बारा गोबाव बुंनो सानाखै, आङो भिडिअखौ स्टार्टिं खालामनो सानबाय, माने आंहा दिनै समनि आंखाल, बिनि थाखाय आङो भिडिअखौ स्टार्टिं खालामनो सानबाय थाबैनो। दा लोगोफोर आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैदों दे लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायब्लासो बुजिगोन। बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरहा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामलांनो नाजाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोनहा इउटुब फेमिलि मेम्बार्स बे आंनि DB अफिसियेल ब्लगार चेनेलखौहाय नोंथांमोना अनसायदो लोगोफोर, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। चेनेलखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि अननाय अनसायनाय जाहाथे मोननो हायो, नोंथांमोना 1K खालामनानै होबानो जाबाय लासैनो, थाबैनो खालामनानै होनो हायाबाबो लोगोफोर। दा नोंथांमोननिफ्राय आंनि बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय लोगोफोर गिबियावनो। दा जोङो मेन टपिकआनो जाहैबाय लोगोफोर, जोंहा नोंथांमोनाहाय जायफोराहाय BCTC सेक्रेटारि अफिसनि नोंथांमोना BTCनि साख्रि, बियो BCTC सेक्रेटारि BTCनि साख्रि नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों, आं स्क्रिनाव होना होदों नै लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन, दा बेनि नोंथांमोननि एडमिट कार्डआहाय मोनबाय दे लोगोफोर। नोंथांमोना दिनैनिफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लादो। बिनि पस्टआ जोंहा 420टा पस्ट दंमोन लोगोफोर, बिनिफ्राय बारायदों होननाय बायदि जोङो सर्सआव मोन्दों। थेवबो जोंहा अफिसियेल नटिस ओंखारना फैयाखै दै लोगोफोर। दा उननि समाव मा जायो नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन, पस्टआ बारायदोंना खमायदों। दा बेखौहाय आपडेट्स मोनगोन नोंथांमोना, चेनेलाव आपडेट्स थाबाय थाबानो जाबाय। दा नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय बे BTC साख्रिनि BCTC सेक्रेटारिनि एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लालायजोबबानो जाबाय दै लोगोफोर। आं स्क्रिनाव होनो हाखादों नै, नोंथांमोना 13 थारिखनिफ्राय 20 थारिखनि गेजेराव नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन। 20 थारिखनि उनाव नोंथांमोना डाउनलड खालामनो सानब्ला बे नोंथांमोननि एडमिट कार्डखौहाय नोंथांमोना मोननाय नङा लोगोफोर। बे गोमागोन, गावनो लिंकआ अट'मेटिकलि बेखौहाय बोखारगोन लिंकखौहाय। दा नोंथांमोना CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामबानो जाबाय दे लोगोफोर एडमिट कार्डखौहाय लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा दा गुबुन मोनसे आपडेटसन जाहैबाय लोगोफोर, दा जोंहा माखासे थांनाय समावहाय जोंनि बारग' 17 बोसोर रायजो खुंबोनाय, जोंनि BTCखौहाय खुंबोनाय, सासन खालामबोनाय, 17 बोसोर खामानि मावबोनाय बिथां BTCनि CM हाग्रामा महिलारिखौहाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाहाय मोनसे फेक निउस बानायनानै बिथांमोनाहाय पस्ट होदोंमोन। दा बिनि सायावहाय नोंथांमोना आंनि मैया दाख्लैनि भिडिअ'आव नुदों जानांगौ। बिनि सायावहाय जोंहा माखासे FIR फोर होनाय जाबाय। दा मोननै जायगायाव आं मैया खिन्थाखादोंमोन, मोनसेया क'क्राझार पुलिस स्टेसन, मोनसेया अदालगुरि पुलिस स्टेसनावहाय। दा बे मोननै डिस्ट्रिक्टआवहाय दा बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल पर्टेलखौहाय FIR होनाय जादों। बिनिफ्राय बिथांमोननि सायावहाय गोख्रोङै एक्सन लानाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों। जाहाथे मिडियानि गेजेरजों बिथांमोना गावसोरखौ जाहाथे निमाहा बिया, अब्लासिम बिथांमोनखौ खेमा होनाय नङा होननानै बिथांमोना बुंदों। दा बेनिनो जोंहा मोनसे खौरां मेल जथुमबावदों लोगोफोर। दा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएसन बिथांमोनाबो बे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल पर्टेलनि सायावहाय मोनसे गोख्रोङै राहा लागोन होननानै बिथांमोना खौरां मेल जथुमदों। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। दा बिथांमोना ससियेल मिडियायावहाय बिथांमोना गावसोरखौहाय पर्टेलाव फैनानै बिथांमोना निमाहा बिनांगौ, बेखौनो बिथांमोना आर'ज खालामदों बिथांमोननिसिम। दा जों बिथांमोननि गासैनिसिमबो आर'ज खालामनाय लोगोफोर, खावलायहरनाय, जाहाथे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाहाय थाबैनो बिथांमोननि गावसोरनि गोरोन्थिखौ बुजिनानै गावसोरनि गोरोन्थिखौ बिथांमोना जाहाथे पर्टेलाव फैनानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बिथांमोना निमाहा बियो, आर'ज गाबो। बिनि थाखाय जों गासैनिसिमबो हामलायनाय थाबाय लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर आपडेट्सआहाय। दा नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। जोंहा बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएसननि सोद्रोमाफोराहाय मा बुंलांदों, नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौहाय नायबा बुजिनो मोनगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आङो एसेखिनियावनो आङो भिडिअखौ फोजोबलांनोसै, नोंथांमोना बे क्लिप्सखौहाय नायना लादो। बावैसो सान सिगां बर'नि मोनसे निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लिया जोंनि आगुनि
BTC-नि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव मोनसे फट' इमेज होनानै बिथांमोना मोनसे आरजाथावै बाथ्रा लिरदोंमोन। बिथाङा जेब्ला देहा फाहामसालियाव दङमोन होननानै खोनादों जोङो, आरो बै समाव बिथांमोना मोनसे फट' पस्ट होदोंमोन, जाय फट' पस्टखौ लानानै गोबां रिएक्सन जादों आरो बेखौ लानानै BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा केस एबा FIR होनायखौ जोङो खौरां बिजोङाव मोन्दों। दा बाथ्राया जाबाय मा, दिनैहाय जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे हरखाब मावफुं मेल जोङो हांख्रायनाय जादोंमोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि जि आथिखालाव सोलिबाय थानाय जि जाथाय बेखौ लानानै जोङो गुवारै सावरायनाय जादों। आरो बे गुवारै सावरायनायाव जोङो गासैबो जोंनि चेनेलनि बिगोमा, चेनेलनि चिफ एडिटर आरो माखासे जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोना जोङो जयै सावरायनानै बड'लेण्ड बुब्लिया हाग्रामा महिलारिनि सायाव जि मोनसे फट' पस्ट होदोंमोन, जे बिथाङा देहा फाहामसालियाव थानाय, बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो इयुनाव बेबायदिहाय सोरबा सुबुं एबा सोरबा हानजा बा आफादनि सायाव बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनिफ्राय एबा निउस खालामनायनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोजानाव थानो होदों। आरो इयुन समाव जुदि बेबायदि माबाफोर बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुङोब्ला एबा बेबायदि आरजाथावै बाथ्रानि गेजेरजों जुदि माबा मोनसे रिएक्सन एबा जोंनियाव माबाफोर कमप्लेन फैयोब्ला बिथांमोननि सायाव जोङो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंदों। आरो दिनैनि मेलाव जोङो माने गासैबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों आरो बिथांमोनखौ जोङो बे थांखिनि गेजेरजों बिथांमोननो थांखि दैथायहरदों आरो बिथांमोनजों जों सावरायनानै बिथांमोनखौ बुंदों जे खम समनि गेजेरावनो बे निउसखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ आरो बिथांमोना प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों माने हाग्रामा महिलारिनि सायाव जि फट' पस्ट होबाय बेखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै दिनै जोङो जोंनि जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्टनि मावफुं मेलाव जोङो बे बिथांखिखौ जोङो आजावदों आरो बिथांमोनजों सावरायदों। बेनि उनाव जोङो बेखौबो जोङो थांखि आजावदों जे जिहेतु बिथांमोना गोरोन्थि मावदों, नाथाय गोरोन्थिखौ जोङो निमाहा होनोबो रोंनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुंदों जिहेतु, आरो बिथांमोना निमाहा बिखांनायनि उनाव एबा निमाहा बियोब्ला जों सानदों आरो जों सावरायलायनाय जादों जे बिथांमोननि सायाव जिथु केस होदों बे केसफोरखौ जाहाथे BPF हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना गावनि बर' फिसा होनानै जाहाथे उइथड्र खालामो आरो बोखांनानै लायो आरो बिथांमोनखौ जाहाथे निउस बिजोङाव मोजाङै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोनखौ थुलुंगा होयो, बेखौ जोङो जोंनि दिनैनि जे मेलनि गेजेरजों जों खावलायदों। मानोना जों बयबो मिथिगौ जे नेसनेल निउस चेनेलफ्रावबो बा एसामिस चेनेल बा गुबुन गुबुन रिजनेल चेनेलफ्रावबो जों नुदों बा पेपारफ्रावबो जों नुयो एफा एनै बेबायदि गोरोन्थिया जायो, नाथाय गोरोन्थिखौ बिथांमोना सुद्रायनानै होयो जे बेयो गोरोन्थि जादों, बेखौ बिथांमोना मावनाङा होननानै। दा बेनिखायनो गिदिर गिदिर चेनेलफोरा गोरोन्थि मावोब्लानो जे जोंबो गोरोन्थि मावनांगौ, जोंनिया गोरोन्थि जानांगौ बिदि नङा। दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जे एडिटर, बे एडिटरा बेखौ एडिट खालामनायाव गोरोन्थि खालामदों होननानै बुंदों। मानोना सानसेयावनो 50-60टा निउस जेब्ला एडिटिं खालामनो गोनां जायो आरो बेखौ एडिटरफ्रा एखमबा नायनायाव, खारन गंसे मबाइलावनो गासैबो निउसखौ माने एडिट खालामनायखौ नायनो गोनां जायो, बेवहाय एफा एनै हयथ' गोरोन्थिया थालांनो हागौ, बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोङो बिथांमोनखौ खावलायदों खम समनि गेजेरावनो, दिनै गाबोननि गेजेरावनो बिथांमोना राजुवा भाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो निमाहा बिखांनायनि उनाव जों बुंदों जे BPF हान्जानि जाय बिथांमोननि सायाव जिथु केस होबाय बे केसखौ जाहाथे उइथड्र खालामना लायो। मानोना जों साफ्रोमबो बर' फिसा, जोंनि न'खरावबो BPF हान्जा दङ, जोंनि न'खरावबो गुबुन हान्जानि मानसि दङ, बिथांमोननि रिलेटिभ जोंनि रिलेटिभआबो माने BPF हान्जायाव दङ बा UPPL हान्जायाव दङ। जों साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै राजखान्थिखौ लानानै जोङो राजखान्थि गेले, नाथाय जोङो माखासे फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे एना एनि जाया आरो जोंबो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जाहाथे बायदिसिना बिथिं, राजखान्थि, समाजखान्थि बा हारिमु बिथिं बा जोंनि समाज बिथिं बायदिसिना बिथिङाव जाहाथे मोजाङै खामानि मावनायाव बयबो रायजो राजाया जोंखौ जाहाथे हेफाजाब होयो आरो जोंबो बयबो राजखान्थि हान्जा जोंनि समाजनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय जोङो अरायसम नाजाबाय थादों। नाथाय एखमबा माबा मोनसे मिस्टेक जायो आरो बे मिस्टेकखौ जाहाथे
नोंथांमोना आसि दिन्थिनानै होयो। बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ बा गुबुन गुबुन हान्जानि दोलोनि बिबानगिरि नोंथांमोनखौ बे समाव जोङो गुरै खावलायबाय। आरो बेनि सिगाङावबो जों बुंदों जे माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालाम, डाइरेक्टनो नोंथांमोना बुंहर आरो बुंहरनानै नोंथांमोना बेखौ सुद्रायनायनि मोनसे राहा खालामनांगौ होननानै बुं। आरो बिथांमोना सुद्रायजायाबा बा जों जुदि सुद्रायजायाबा, जों जुदि जोंनि गेना गेरेन्थिखौ जों जुदि मानिनानै लायाब्ला बै समाव नोंथांमोना जोंखौ जा पानिशमेन्ट होनो गोसो दङ, जा एक्सन लानो गोसो दङ, जा थांखि लानो गोसो दङ, बे थांखिखौ नोंथांमोना लानो हागोन। आरो बेनिखायनो नैबे समाव खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनखौ जोङो निमाहा बिनो होदों, बिथांमोना इमिडियेट निमाहा बिनांगौ। आरो नोंथांमोनाबो निमाहा बिखांनायनि उनाव जाहाथे केसखौ जाहाथे उइथड्र खालामो बेखौ खावलायबाय। बेखौ खावलायनानैनो दिनैनि जि नैबे आंनि मावफुं मेलाव जि जोङो सिद्धान्त लादों, थांखि लादों, बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों।